Nei, danger justo haramnya. Mobile binado. Hangis to. Ini yang mana hangis to? Ini yang mana? Kami mana ngono kami main dengan ngono main dengan ngono. Good morning logoफोर. Oमफ्राय जों माने दिनै लोगो न'आव थांनानै दं आरोना. माने खामानियावनो ओमफ्राय माइ रोगानो आरो. फालाबदन नालाय जों माने फालाबदन मावदोंमोन दाखालि जोंहानो मावदोंमोन. माने आं लानाय जायासै भिडिअखौ. खस्थ' जादोंमोन नालाय नै बे थेलाजोंसो ना बोदोंमोन जों. थाइलाबो गाबाय जि माबायदि सानदो. ओमफ्राय जों दा बिसानाव थांसै आरो रोगानो. दा नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ. ओमफ्राय मोजांनो नायबानो जाबाय भिडिअखौ. ओमफ्राय जोबजासे नायबानो जाबाय. ओमफ्राय सबबो शेयार खालामदो लोगोफोर. Pasti menalai. Mai berkain sih dah. Lan selai petang ni. Petang ni. Lan selai. Ada. Oh. Sebelum itu bang. So guys, जों माने दा माइ रोगाहैनो नागिरदों आरोना. आंनि जमाना मानाव नै बाजिमानाव दा रोगाहैनोसै. Taruh mai butuh आरो ज'नो होमबा आरो आयंमोन दं बिसोरबो रोगागोन आरो दायो माइखौ जोङो बुथुमना लाबाय आरोना. होमबा भिडिअ लानाय जायासै रोगानायखौ. ओमफ्राय दा डाइरेक्ट लाखाबाय आरो. ओमफ्राय गोबावद्राय जागोन ना भिडिअनि होना लायासै आरो डाइरेक्ट बुथुमनायखौ लाबाय. ओमफ्राय गाबोन माबाजों महेन्द्रजों थिखोनानै लांसिगोन. दाना जोंथ' रोगाखांबाय नालाय दामायखाबाय. एबार जों एन्जर लायसै. एन्जर जावनोसै एबार. एन्जर नागिरनोसै. एन्जर गुदुं माहाय दं नागिरबायनोसै. ओमफ्राय मासे लांसै जावनानै नागिरनो लोगोफोर. नायबाय थाबानो जाबाय जोबजासिम भिडिअखौ दै. एन्टेक देना एन्टेक मोना नायनोसै. मालाय जाखुन्दासो दंजोबो नै जावजोबथाबाय. सब लांजोबनानै जावनानै 6 बिगासो जागोन दै माइ बुथुमनानै बिराद गोलावफोर. बेनिफ्राय ओरै लारि एबार जों एन्जर लांसै. एन्जर जावनो नागिरनि र'. गुदुंखौ नामायनोसै एबार अबाव दं गुदुं नागिरदों थांनि. मोनबाथ' हामबायमोनलै. नुदों नुमारदों होनबा मेलामथार माथो. गिदिरथार माथो. नों जावग्राया हासलसो नामा सिगाङाव बे मानसिखौनो लाजियो. दे जावदो दे. फैलाय बिनिफ्रायनो जाव. खावबिनिफ्रायनो फैलाय नाला. थांखाव जावनो हाजोबगोन जानो नोङो? हा मानिसिम खालाम बालाय गिदिरखौ बैनिखौ जावनांगौमोनलै. ना मोनदों? ए गोबांनो मोनदों ना? एकलायसो मोनथारो गोबांनो. मोनगोन दे गुरबाय था. ना दंब्रा गुरग्रोजोब्बाय. गोबां मोनगोन बेहाय. दैया राननाय ना. आबौआनो गैया. आबौआ न'खौ दं. बुम आबौआ न'आव दं. न' सिला जेनजार दुसु जाबाय. Hatra.
Bum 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 bum. Bum bum bum. Interview durane masih lo tuh jawabnya. Jawab lah gue. Petra harap berani gak kuat dong. Jadi ha, siasu. Pernah lah. Bisa baca. Harus kali sih. Ya, jadi ha sih ha, mau dia betul. Zambi nalai zambi. Renga. Beri kapten mulai. Iya, di kan ha. Kapten lah bay. Ini betul masuk boleh betul. Oi. Berenga. Zambi tar. Oh justru. Jangan lah. Terus apa nang? Nih, sahani. Muita bepari kena. Oleh no. No nang bano. Oi, angkatan dulu. Oi. Dasar nih nong pedeng. Oi, aran sila bedeng. Kemsi. Dijam aran sila bedeng. Angkatan dulu oleh video dot. मैथा बायना जायो नालाय बेयाव मेनाव मैथा बिराद दंमोन आरो बारियाव बेखौनो दानना लाबोबाय Last tip लगाओ पेला लगाओ नै माइ जाबगासिनो जोङो पेला हाला बाला फे बाला दे पेला लगाओ हरदो दे मजा Last party दिनै सावराय दिनै सावराय हरजोबगोन नोंनो मा नांगौ नोंनोलाय नै सासेया हाला नामा लास्ट फिनिशिं दिनै निजोमदानि आरो दुब्लियाव सानै हा आवगायाव सानै दं जोंना लुकासजों निजोमजों आरो ड्राइभारजों साथाम ओमफ्राय जों सानै साबा आरो जों गोजौआव थाबाय टटेल साबा माबाय जों माने मोनाबिलि जाबायमोन नालाय आरो मावनायाबो एसे लेट मावखादोंमोन जोङो 10ता बाजिसिम मावखादोंमोन ओमफ्राय मावनानै लेट जाबाय नङा नंगौ ओमफ्राय दिनै पुरा सावरि आरो पार्टि दुगैनोसो मोनाबावबाय दुगैनायाथ' दुगैगोन दा साननाबाबो उपाय गैया दुगैनांगोन दा ओमफ्राय नोंथांमोना सापर्ट खालामदो बयबो ओमफ्राय शेयार खालामदोलाय लाइक शेयार लाइक शेयार ओमफ्राय साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय बावनाङा बेखौ बावनाङा आरो बेलायखौ थुब थुना हो नटिफिकेसन खालामबाय थानाय आबे फ्रिसो दै फ्रिसो बे नामा जों फैसानि रोगायाखै फ्रियावसो रोगायो जों लोगोजों लोगो फ्रि आरो सोरबा मा रोगानांगौबा जोंखौ लिंहर थांगोन जोङो जों थांगोन बरेल नंबा बरेल थांगोन जों कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो कन्टेक्ट नाम्बार ट्रेक्टर गैया नालाय दुखियासो जोंबो माहाजोन नङा बाय बाय दिनै भिडिअ' आव फैनोसै दै लोगोफोर बाय बाय